everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअहाय गासिखौबो आं गोसो गोरबोजों आरो खेबसेबाव फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होननानै। ओमफ्राय आं गोबावनि उनावसो भिडिअ लाबोनाय जाबाय दिनैसो। माने लाबोनोसै सानबाय थायो ओमफ्राय थादावनो अलसिया जालांबाय बालांबाय ओंखायनो भिडिअखौ लाबोनाय जायाखैमोन आङो। बिनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा। आङो गोबावानो गेप थाबाय युट्युबावहाय। ओमफ्राय माने आलदा ससियेल मिडियायावहाय माने इन्स्टाफ्राव एक्टिभ थागासिनोमोन आङो खिन्थु ओरै गरमजों माजों देहाबो सुग गैया मा सुग गैया होननानै आङो गाबोन बानायसै आं माने देहाया एथबां बिदि गाज्रि नङा आरोना माने नर्मेल मोजाङानो दङ खिन्थु भिडिअखौसो लाबोनो माने अलसिया जायैनो थादावनो भिडिअखौनो लाबोनाय जाला। माखासे भिडिअ क्लिप दंमोन आंनाव मेरला ओमफ्राय आङो इडिट खालामनो बायैनो होनायानो जाला आरोना युट्युबाव एक्टिभ खालामनायानो जाला आरोना। दाहालागै एक्टिभ थाबाय थाबा एसेबाबो साबसक्राइबार बारायगौमोन खोमा। दा हनै आं अलसिया आरो गरमबो मिन्थिखायोना बोथोरखौथ' माबायदि ओरैबायदि गरमबो थानो हाया आरो कलेजालाय आंना माने दा एग्जामबो जागासिनो फाइनाल एग्जाम जागासिनो सेकेन्ड सेमनि स' बिनि थाखायनो ओरैहायबो एग्जाम जागासिनो आरो ओरैथिंबो नै गरमजों माजों सुग गैया मा सुग गैया ओंखायनो आं सानबाय र' एबारा माने मोजां चान्स मोनबाहाय आराम खालामनो सानबाय आङो। नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आंनि थाम्बनेइलाव नायनानै दिनैनि जोंनावहाय सोर फैनो नागिरदों सोर आलासि फैनो नागिरदों। थेवब्लाबो आङो मिथिखाबाबो खोन्थाना होनोसै आरोना नोंथांमोननिसिम। जोंनाव दिनैहाय बे डिएन ब्लग फैनो नागिरदों ओमफ्राय आदा गोरबो खुंगुर फैखांखाबाय आगोलहायनो ध्रुब फैनो नागिरदों दिनैहाय। स' बेखायनो एसे मेम'रिसनि थाखाय एसे एनै क्लिप लाबाय आङो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्ट्रेस्ट दंबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। थ'दे भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै आलासिफोरनो सौराय माने माइब्राखौ सौराय एवनोसै ओमफ्राय ओरैहाय थाव सेरबाय ओमफ्राय नैबेहाय जाहैबाय जोंना चिकेनजों बेजों होनसै आरोना। ओमफ्राय नैबेहाय मा लाबोनोथाय मामिया नैबेहाय दङ मिस्थि सन्देस फ्रुटिफोर दङ। दा टाइमाबो जाबाय 6 o'clock जाबाय टाइमा। दा बिसोरखौ लिंहरसै ओमफ्राय आङो लासैनो बिथांमोनखौ नोंसिनिसिम देखायसै। आरो गासिनिसिमबो बिराद माने जोबोद थेंक इउ स' माच। आंना इन्सटाग्रामा फल'वार्सआ 50K जाहां दङ। दा 44 जाबाय खोमा ना 43 मोनथाय जायखिजाया 44 जाहां दंमोन। ओमफ्राय स' थाबैनो 50K खालामना होदो नोंथांमोना। आरो नोंथांमोननि अननायजोंसो आङो ओरैबायदि आवगायगासिनो लासै ओमफ्राय आंनि ओरैबायदि अलसिया भिडिअखौनो होनो माने बायोनो माने गरमजों माजों जा बायोलै ओंखायनो होनाय जाया खिन्थु आं हाजासेखौनो एबारहाय कन्टिनिउ खालामगोन ओमफ्राय होलांबाय थानो नाजागोन आङो। बाबरे फैद' सिङाव हाबफै। औ फै नै जों फ्रेस मिटा लानायाव फैदोंमोन दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय इखो। दा उपाय गैया माने आं क'क्राझार फैनाय लोगो बुखुंगुरुआ आंखौ लाबलायबाय आलासि जाहोनो नैबे फ्रेस मिटा लानायाव। दिनै फ्रेस मिटा लानायाव क'क्राझाराव जाय सिनायो गाबोननिफ्राय ना ओमफ्राय नोंनि मा होनो क्लासफोरनियावबो हाबलांबावनोसै। माने आदाया फैखांखाबाय जोंनावहाय ओमफ्राय दिनैहाय आरो नैबेजों फैफाबाय। नों माबायदि मोनदों फैनानै माबायदि मोनदों? बरियाहित दासो न' बायदि मोनदों फैनानै। जोंहाबो हारसिंना आंल' दा नैबे नोंसाबोथ' हारसिंसो न'निखौ मोनदोंना। माने गोबावजों फैनाय ओमफ्राय बियो आंखौ अयथासार हेल्प खालामदों जेरावबो युट्युबावहाय जेला प्रब्लेम जादोंमोन अयथासार बेनोमोन आंखौ हेल्प खालामग्राया। ओमफ्राय दा आङो गोजानै फैबाय माइथो बिदि हगार हरनो ना ओंखायनो जाहोनोसै एसे हाजासे गावनि हिसाबै। ओमफ्राय आदाखौथ' लोगो मोनबाय थाखायो आङो बाहायनोखा मालाय। ओमफ्राय बे मालाबाबो आब' जुदिखौ लांफाया दे बियो हारसिं फैयो बियो समान मिलियाब्रा ओमफ्राय दाथ' जोब्बायनि बियो कर्सआनो थांबाय आरो र' मालाबा नोंखौबो पुरा मोजां मोनो आब'। स' माबानोसै आराम माबानोसै रायलायनोसै मोजां गाज्रि नङा होनदो। ध्रुब जादो लाबोबाय
दा थांसैनो बिसोरबो जाखांबाय लोंखांबाय दा ओंखारलांसै उनावहाय मोजाङै सम लानानै फैनो ना थाव मोन बेदरा जाबाव उनाव ना गोथाव ना मालाबा ज' माबानोसै आरो मालाबा टाइम मोजां मोनबा दिनैहाय हाखु जाखु जाबाय एसे एनै जायखिजाया फैनानै मोजां मोनबाय जोंबो नुजाफैनो हाबाय जोंनि माबासिम माने रेसमिताजों लोगोसे आयंमोनखौबो लोगो मोनबायना मोजांसिन नांदों आरो उनावहाय मोजां सम लानानै फैफिनदो दे होमबा बिदिब्ला बाय बाय